एमएलए इलेक्शना एप्रिलाव जागोन, बैसागुनि सिगांनो जागोन। बिथाङा 6 मान्थ्सनि खोथा बुंदों। बिसोरो जेनखागोनखौ नुहुरखादों आरो नैबे एमएलए इलेक्शनाव जेनबानो इउपिपिएल दोलोखौ माइक्रस्कपजोंसो नायखानांगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि सासे मानसि, जुदि खनसे रादायखौ होबायब्ला बे थारैनो बख'गोन आरो रन्जन दैमारि सारखौ बख'नायाव बिपिएफ दोलोआ जाफुंसार जागोन आरो हाग्रामा महिलारि सारनि जि प्रमिस, बे प्रमिसखौ रायजो राजाफोरनि गेजेराव मावफुंनानै होथारगोन आरो गखागोन। आरो जिदिनखालि गगोन, रंगल बर' बिथाङा जुदि दोलोनिफ्राय रिजाइन लायाबा आरो राजखान्थि खालामा होन्दों, राजखान्थि खालामनाय नुयोब्ला बिनि फिनखौ जों होआ, रायजो राजायानो होगोन थारैनो। एभ्रि इलेक्शनाव टिकेटखौ बिदि रिउमार्स खालामबाल' जाया, बेयाव ब्लक लेभेलनिफ्राय थानानै डिस्ट्रिक्ट लेभेल दङ, बेयाव सेन्ट्रेल लेभेल दङ, पलिसि मेकिं बडि मोनसे दङ। मोनफ्रोमबो स्टेपआवनो बे पास जानांगोन। जुदि हाग्रामा महिलारि सारनि बिसिया अनजालि सेवलि मेदामा जुदि गेलेनो नागिरदोंब्ला मस्ट वेलकाम, खिन्थु बियो हाइकामान्डनि सायाव सोनारगोन आरो हाइकामान्डआ जुदि बेनोनो बिथांजोंनो जुदि टिकेटखौ होयोब्ला जों गनायनानै लानांगोन। आरो जों हाग्रामा महिलारि सारखौ ओरैबायदि मानियो जे बबेबा मोनसे समस्थियाव बा अल समस्थियाव जुदि जिउ गैयै थरसे अन्थाइखौनो जुदि केन्डिडेट महरै फसङोब्लाबो जों बिथांखौनो सापर्ट खालामगोन। मानो होनोब्ला बे अन्थाइखौ सापर्ट खालामनाय माने हाग्रामा सारखौनो सापर्ट खालामनाय, हाग्रामा सारखौ सापर्ट खालामनाय माने नों बिपिएफखौनो सापर्ट खालामनाय, जिहेथु जोङो थैथां बिपिएफ। दा आं सेवलि मेदामनि सायाव बेखौनो बुंगोन जे हाइकामान्डआ बेखौ डिसाइड खालामगोन। आं दा बेनि सायाव जेबो क्लेरिफिकेसनखौ आं होनो हाया। निस्सय सेवलि मेदामा दा जेरैबायदि मोनसे मोनफ्रोमबो लेंगुवेजाव एक्सपार्ट, जेरै दा बेखौ नायोब्ला नुनो मोनो जे बिथाङा फैगोन समाव गोबां लाइमोनफोरनि भट लानानै देरहागोन आरो बिथांजों लाइमोनफ्राहाय उन थांफानानै बा फोसावदिंनाय हाबाफारियाव गोबां बाहागो लागोन होननानै आङो मिजिंथिदों। जिखुनु दा टिकेटनि खोथाया जेबो क्लियार जाथ'वाखै, हाइकामान्डनि सायाव सोनारगोन बियो।